नेशनल लेवल पे और ज्यादा आगे ले जाने के लिए हमारे साथ दिए हैं, तो मैं पहले सर को धन्यवाद देता हूँ। आपका जो प्रेजेंस है ये हमारे जो आज के आंदोलन है इसको और भी ज्यादा एक महत्व दिया है, तो इसीलिए मैं पहले आपको धन्यवाद देता हूँ। लोगोसे लोगोटे यह उपस्थित हमारा सामाजिक बंधुসকল बाहागोलानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बुंथिगिरिजों लोगोसे मिरुनि दैदेनगिरि लोगोफोर, बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बाहागो लाफैनो हानाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन, बर'नि गुबुन गुबुन आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे दिनैनि बे सुबुं गुरनायाव बाहागो लाफैनाय गुबैयै बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो गुबुन गुबुन जिल्लानि मावथि लोगोफोर आरो सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। दा गिबियावनो आङो फिन खेबसेबाव नोंथांमोन बयनिबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो लोगोसे बे समाव बर'फोरनि गोलाव समनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय रोजा रोजा बर' मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आलो गोजोननि थाखाय आरज गाबबाय आरो गासैबो मुंख्लं नखरनि सुख गोजोनै संसार जानांगौनि थाखाय बिथांमोननि खाथियावबो अबंलावनि खाथियाव आङो आरज गाबबाय। मानगोनां रायजोफोर, दिनै एसे बांद्राय हुलुस थुलुस मोनदों आङो, थांलाय फैलायखौ एसे बारा मोनदों रायजोफोरखौ। माइ हानायाबो जोबाखै जानो हागौ, ओंखायनो एसे उसुखुथुबो मोनदों सोरबा सोरबा। दा सानदोंबो जानो हानाय मानो हरखाबै बे सुबुं गुरनायखौ लाखो। दा बे सुबुं गुरनाया दिनैनि थांखि नङा, बियो मास मोनथामसो सिगांनिनो थांखिखामोन। मोनसे सुबुं गुरनाया चिराङाव, गुबुन मोनसे सुबुं गुरनाया सनितपुराव आरो थामथि सुबुं गुरनाया बरमा एबा उदालगुरियाव जागोन होननानै जोङो थांखि लानानै दोनदोंमोन आरो बे हिसाबै दिनै जोङो बे सुबुं गुरमाखौ मोजां फोथार मोनाखैब्लाबो बे थेलेबलेबब्लाबो बे बरमा हायार सेकेन्डारिनि फोथारावनो लानाय जाबाय। दा गिबियावनो आङो साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय, नोंथांमोना बयबो बाहागो लानानै दिनैनि सुबुं गुरमाखौ जाफुंसार महर होबाय। दा बिग्रायारि रायजोफोर, साथामसो बिबुंथिगिरिया मोजां मोजां खोथाखौ बुंलांबाय। नेशनेल लेभेलनि खोथा, विदर्भ आन्दोलननि खोथाखौ सानैया बिथाङा बुंलांबाय, नोंथांमोना मिथिबाय। दा गुबैयै जोंहा माखासे खोथा सावरायनांगौ दङ। नोंथांमोना जों बे सोमावसारनाया जोंनि, बिनि जाफुंसार, बिनि फेलें जानाय बे गासैबो जोंनि सायाव सोनारो। दा नंखायनो जोंहा माखासे खोथा सावरायनांगौ दङ। दा बेनिखायनो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बिबुंथि होगोन, नाथाय जोंनि हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिबुंथि होगोन। बेवहाय नोंथांमोना खोनासंनो थाखाय आङो खावलायखानानै दोननाय जाबाय। दा दिनै जोङो फिन बे सुबुं गुरमानि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों जे नोंथांमोना मावनो नाजायोब्लाबो जोङो मालाबाबो नोंथांमोनखौ मावनो होनाय नङा। बिथांमोना जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि खोथाखौ एखमबा एखमबा गोसो जानानैनो मावनो नागिरो। बावैसो दिल्लीयाव सानथामनि हाबाफारि लाबाय। बे सानथामनि हाबाफारियाव जागायजेनखालिनो जिखालि सेमिनार जादोंमोन माब्लांका हलाव, बैखालिनो जोंनि खाथियाव खौरां फैबाय जे फैगौ 19 नभेम्बराव नोंथांमोनजों खामखनायारि सावरायनाया जासिगोन दिल्लीयाव होननानै। जानो हागौ गभर्नमेन्टआ सानदोंमोन जे बिथांमोननो बेबायदि खौरांखौ होयोब्ला बिथांमोना दिल्लीयाव आरो सोमावसारनायनि हाबाफारिखौ लानाय नंला, बेबायदि साननानै हयथ' जोंनो खौरांखौ मिथिहोदोंमोन। नाथाय बिथांमोना खौरां होनायनि उनावनो जोङो दिल्लीयाव धरना होबाय आरो बे धरनाया इन्डियानि गोबां निउज पेपारफ्राव धरना जानाय समावल' नङा, धरनानि मास मोनसे उनसिम गुबुन गुबुन निउज पेपारफ्राव बियो सेबखांजादों आरो बिनि उनाव भारत सरकारा मोनसे रेसपन्स होनो गोनां जादों, जायनि थाखाय थांनाय 19 अक्ट'नि जि सावरायनाय, बे सावरायनायाव भारत सरकारनि
नखर बिफाननि मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा जोबोद उसुखुथु जादों। बे थांख'नायारि सावरायनायाव जोङो बिथांखौ नुदों जे बिथांनि मोखांखौ नायनानै एसे अन्थाव बाथाव नुदों जोङो सावरायनो थांग्राफ्रा। मानोना जोङो ओरैबायदि जोबोद सिस्टेमेटिकेलि सिगांनि समावबो आरो ओइखालिबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंहा सानै एक्स एमपि दङ, पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटिनि दैदेनगिरि दङ, एमसिएलए दङ। बे गासैबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला सुस्थ' मेलेमजों सान्थियै जेब्ला मोजाङै सेबो अब्ला भारतनि अफिसारफोर, आसामनि अफिसारफोर आरो नखर मन्त्रिया गावनो राजनाथ सिंहआनो एसे आख' फाख'आव गोग्लैदों, मोखां सोम सोम जादों। ओइखालि बिनि साननैसो सिगाङाव बिथांमोना मोनसे फान्दायबाय, नाङा फाङानो इउटिसि होननाय मोनसे खोथा बरननानै होबाय। नोंथांमोना नुदों 16 तारिख जोङो 0 नभेम्बर खुंदों दिल्लीयाव। बिनि सानसे सिगाङावनो बिथांमोना गुरु गानानै बरनदों आरो 0 नभेम्बर खालि बे खोथाया गासैबो खौरां बिलाइफ्राव बायदिसिना निउज पेपारफ्राव बियो ओंखारदों, टिभि चेनेलाव। आरो जों जेब्ला 0 नभेम्बर खुंबाय थायो दिल्लीयाव आसामनि खौरांगिरिफ्रा जोंनो सोंहरदों जे इउटिसिनि खोथा मा मिथिगौ जों रावबो मिथिया, जोंनि दैदेनगिरिफ्राबो मिथिया, जोंबो मिथिया। आफादनिबो एनडिपि प्रजेक्टनिबो दैदेनगिरि दङ, जोङो बिथांमोनजोंबो रायलायदों, जोङो जेबो मिथिया। नाथाय बेखौ बिथांमोना बरननानै होदों आरो बेखौ बरननानै बिथांमोना सानदोंमोन जोंनि समाव सावरायनो टारगेटेड खालामगोन, इम्परटेन्ट गैया खालामगोन, जोंनि सावरायनायखौ गुरुत्व गैयै खालामगोन, बेबायदि होननानै बिथांमोना हयथ' सानदोंमोन। आरो बिनि थाखायनो बिथांमोना मा खालामबाय, 36 घन्टा ना 48 घन्टा बन्द होबाय। बन्द होनानै बिथांमोना हुलुस थुलुस खालामबाय आसामाव जे जेरैखि जाया बे सावरायनाया जानो मोना, इउटिसि होनो मोना, बड'लेण्ड होनो मोना, बायदिसिना स्ल'गान होनानै बिथांमोना सोमावसारबाय, आन्दलन खालामबाय, बन्द होबाय। आरो बिनि गेजेरजोंनो दिल्लीया जेरैबायदि सानदों एरैबायदि जादोंब्ला बिथांमोना बुंदों सावरायनाया जागोन आरो जागोन। जोंबो थाबाय, सावरायनायाव बाहागो लाबाय। आसामनि सासे अफिसारा रायलायफुबाय थानाय समावनो बिथाङा रायखांदों जे दिनै बर'फ्रा बड'लेण्ड बिनो नंगौ, नाथाय बड'लेण्डखौ बोरै होनो? नै बड'लेण्ड होयै सावनो माबा मोनसे इउटिसि खोथा बरननायावनो दिनै बिथांमोना हुलुस थुलुस खालामदों, बन्द होदों, दावराव दावसि जादों। आरो बे खोथायानो जोंनि सावरायनायखौ आरो बांसिन गुरुत्वपूर्ण खालामदों। बिथांमोना जोंखौ हारसायाव जेरै मोनसे बाथ्रा दङ, गरमानि गंगार पेलावा होननानै नारनानै जोंखौ बिथांमोना दैयाव खोख्लैनो नागिरदोंमोन, नाथाय बिथांमोना नारनानै जोंखौ गंगायावसो खोख्लैनाय बायदि जादों। जोङो नखर मन्त्रिनि सिगाङाव स्पष्ट बुंनो हादों। ओइखालि बै अफिसारा बुंनाय लोगो लोगोनो जों बुंदों नोंथांमोना दिनैनो बुजिनानै नायोब्ला जोंखौ आसामनिफ्राय जुदा जानो नागिरनायनि दाय होयो। दिनै बिथांमोना जोंजों बिटिसिआव गोरोबनानै थानो हाया, नाय बिथांमोनखौ सोर होननानै। बिथांमोना नोंथांमोना बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ, एक्सन लानांगौ होननानै जों बुंदों। मानोना बे मानसिफ्रा रावबो हारिनि रेसपन्सिबल मानसि नङा। ना बिसोरो हिन्दुनि लोगो, ना बिसोर मुस्लिमनि लोगो, ना बिसोरो देशबासिनि लोगो, ना बिसोर इन्डिजिनासनि लोगो, बिसोर रावनिबो लोगो नङा, बिसोर ट्राबल मेकार होननानै जोङो बिसोरखौ गायसननो हादों दिल्लीयाव। आरो नोंथांमोना हयथ' नायनो मोनगोन ओरैबायदि जेला जोङो जबरदस्त जोङो लाखिनो जोंनि माने एक्स एमपिफोर, जोंनि लिडारफ्रा जोङो नोंथांमोना बेबायदि पस्टनि सायाव एक्सन लानांगौ। अखानायै आं नायदों 35सा मानसिखौ हमनानै एरेस्ट खालामदों बिसोरखौ, अखानायै जों नायदों। আজি আমি সমাধান বিচাৰিছো, বড় সমস্যা আমি জীয়াই ৰাখিব বিচৰা নাই। এই সমস্যা সমাধান কৰাটো চৰকাৰৰ দায়িত্ব, এই সমস্যা সমাধান কৰাটো ৰাজনৈতিক নেতাবিলাকৰ দায়িত্ব, এই সমস্যা সমাধান কৰাটো আজি আমোলাতন্ত্ৰৰ দায়িত্ব। আমি কিয় বদলেণ্ড বিচাৰিব লাগিব? আজি স্বাধীনতাৰ 70 বছৰ পিছত আমাৰ সাংবিধানিক অধিকাৰ, জন্মগত অধিকাৰ, সামাজিক সাংস্কৃতিক অধিকাৰ, অৰ্থনৈতিক অধিকাৰ কি অৱস্থাত আছে আপোনালোকে চাইছেনে? আজি সেই সংগ্ৰামটো কোনোবা জাতি জনগোষ্ঠীৰ লগত সংঘাত কৰি তুলিব বিচাৰিছে, আমি দুখ পাইছো। কোনো বড় লিডাৰে, কোনো বংগৰ বড় সংগঠনে কোনোবা ইউটিচিৰ কথা মাতা নাই। আমাৰ অলৰেডি বিএসসি মানে আমি বিএসসি পাইছো আৰু 6 শিডিউলত বিটিসি পাইছো। বিএসসি আৰু বিটিসি পোৱাৰ পিছত আমি কৈছো যে এতিয়া এনেকা কাউন্সিল এৰেঞ্জমেন্টে আমাৰ সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰে, আমাৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কৰিব নোৱাৰে।
এই কারণে ভারতের সংবিধানের আর্টিকেল 2 আর 3 যি লিখা আছে যে এটা পৃথক রাজ্যের কারণে যে ব্যবস্থা আছে ভারতের পার্লামেন্টে ডিসিশন লও আর আমার পৃথক রাজ্য প্রদান করো, এই কথাটো আমি সরকার স্পষ্ট কৈ আছো। যদি কোনো আলোচনা নোহোৱাকে আমাৰ ক্ষেত্ৰত আজি সরকারে কয় রাজ্যৰ লগত আলোচনা কৰিব লাগিব, অমুকৰ লগত আলোচনা কৰিব লাগিব। যেতিয়া দিল্লী, উত্তৰাখণ্ড, ঝাৰখণ্ড, ছত্তীশগড় হৈছিল তাৰ লগত আলোচনা কৰিছিলে? কোনো আলোচনা কৰা নাই, ডাইরেক্ট ডিক্লেয়ার হয়েছে, ডিক্লেয়ার। এই কারণে আমি কইছো যে আমার ক্ষেত্রে এইটো হব লাগে। ও কিনা ইউনিসির নামে এটা ভুয়া এটা প্রচার চলায় আজি বিটিসি অঞ্চল অভান্ত এটা পরিবেশ সৃষ্টি কৰিবলৈ ওলাইছে। আপোনালোকে ভালকে চাইছে যদি গম পাইছে এই কথাটো লৈ পেলাই কোনে লম্ফজম্ফ কৰি আছে। যোৱাকালি আমি দেখিবলৈ পাইছো সাগৰ হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াই পাৰ্লিয়ামেন্টৰ আগত প্লেকাৰ্ড লৈ থিয় দিছে আৰু কৈছে যে নো বগলেন, বগলেন হ'বলৈ নিদিও, নো ডিভিজন অফ আসাম, আমি অসমৰ লগতে থাকিম। বিভিন্ন কথা তেখেতে লিখি পেলাই থিয় দিছে। আমি ধন্যবাদ দিছো হীৰা শৰণীয়া। আমাৰ এমপি নাই এতিয়া দিল্লীত, কিন্তু আপুনি আমাৰ হৈ যে আমাৰ ইস্যুটো পাৰ্লিয়ামেন্টক মনত কৰাই দি আছে, সদায় মনত কৰাই দি আছে, আমি ধন্যবাদ জনাইছো। আমার তেল পানি খরচ হয় নাই, আমার টাকা পয়সা খরচ হয় নাই। আপনি নিজের পয়সা খরচ করে এমপি হয়েছে, এমপি হয়ে পেলাই আজি রাইজৰ কাম কৰিবলৈ লাগিছিলে, কিন্তু অকল বড়ো জনগোষ্ঠীৰ যে দিল্লীত কাম কৰি আছে, আমি ধন্যবাদ জনাইছো। আৰু এনেকুৱা এমপি আমাক লাগে, এনেকুৱা লাগে আমাৰ সমস্যা উত্থাপন কৰাৰ কাৰণে। আজি যদি আমি প্ৰশ্ন কৰো বড়োৰ বাহিৰে কোন জনগোষ্ঠীৰ কাম কৰিছে, আদিবাসীৰ কাৰণে কি কৰিলে, বংশীৰ কাৰণে কি কৰিলে হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াই, মুছলিমৰ কাৰণে কি কৰিলে, বঙালী সকলৰ কাৰণে কি কৰিলে, এনআরসি ইস্যুত হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াৰ ষ্টেণ্ড কি, আজি সিটিজেনশ্বিপ এমেন্ডমেন্ট বিলত হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াৰ ষ্টেণ্ড কি, এজন এমপি হিচাপে, এজন পাৰ্লিয়ামেণ্টাৰী হিচাপে আপুনি কওক। এই 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে, কেইখন কলেজ আনিলে, কেইখন IIT আনিলে, কেইখন ৰেলৰ অভাৰব্ৰিজ দিব পাৰিলে আপুনি, কেইখন মেডিকেল কলেজ সৃষ্টি কৰিলে, কি অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান দিল্লীৰ পৰা লৈ আহিব পাৰিলে, কোনটো জাতিৰ কাৰণে আপুনি কওক। কিন্তু আমি ভাল পাইছো আপুনি আমাৰ কথাটো যে দিল্লীত কৈ আছে, আমি আপোনাক এপ্লিকেশ্যন দিব লগা হোৱা নাই। থেংক ইউ হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়া। আৰু বাকী কেইদিনত আপুনি যদি বিচাৰে আমি সহায় কৰিম। এই বাকী কেইদিন সাংসদ হৈ আমাক সদায় বদলে ইস্যুটো আপুনি উত্থাপন কৰক, যাতে মিডিয়াত সদায় থাকে। আমি সেইটোকে বিচাৰিছো। নহলে কেতিয়াবা নিজে আমাৰ কথাটো চপাব নিবিচাৰে। আমাক মানুহ লাগে, আমাৰতো এমপি নাই নহয় নিজৰ। গতিকে আপোনাৰ নিচিনা এমপিয়ে যেতিয়া আমাৰ ইস্যুটো উত্থাপন কৰি থাকিব, আমি আনন্দিত হ'ম, আমি ভাল পাওঁ। হীৰা শৰণীয়া দীৰ্ঘজীৱী হওক আৰু আমাৰ কামটো সদায় কৰি থাকিবলৈ পাৰক। যিয়ে নহওক ৰাইজ আজি অশান্ত সৃষ্টি কৰিবলৈ বিচাৰিছে। সিদিনা গভৰ্ণৰ তাত গৈছে, অমুক তাত গৈছে, তমুক তাত গৈছে। ইয়াত এটা মিৰু বিভাজন কৰি ৰাজনীতি কৰিবলৈ ওলাইছে। ৰাজনীতি কৰক, আমাৰ অসুবিধা নাই। আজি এটা সময়ত আপুনি ভাৰতৰ সংবিধান মানি নলম বুলি আলফা ওলাই গৈছে, ভাৰতৰ তলত নাথাকো বুলি আলফা হৈ গৈছিলে। কি যুক্তিত, কি কাৰণত আজি ভাৰতৰ তলতে থাকিম, সাংসদ হৈ পেলাই আজি সংবিধানত মানি চলিম, এই কথাটো কিন্তু ৰাইজক আপুনি আজিলৈকে নজনালে। আপুনি এইটো এতিয়াও ৰাইজে বিচাৰি আছে। কিন্তু কি কাৰণত আলফা হৈছে আৰু কি কাৰণত আলফাৰ পৰা আহি পেলাই আজি আপুনি সাংসদ হ'ল, এই কথাটো ৰাইজে বিচাৰি আছে। এই আপুনি সাংসদ হোৱা আৰু আলফাৰ মাজত ভাৰত চৰকাৰৰ বহুত কিবা সলনি হৈছে নেকি? অসমীয়া মানুহক ভাৰত চৰকাৰে বহুত মৰম কৰিছে নেকি? কিবা কিবি বহুত দিছে নেকি? আজি তেলৰ অফিচ আহিল নেকি? চাপাতৰ অফিচ ইয়াত আহিল নেকি? ইয়াত থলুৱাই 100% নিযুক্তি পালে নেকি? কি পালে আপুনি কিন্তু উত্তৰ দিয়ক। অসমৰ কাৰণে কি কৰিছে? অসমৰ ইনফিল্ট্ৰেশ্যনটো কি হৈ আছে? বিদেশী প্ৰব্ৰজনৰ সমস্যা কি হ'ল? এইবিলাকৰ আপোনাৰ কি কথা এটা আপুনি স্পষ্ট কৰক। অকল এই বিটিচিৰ চাৰিসীমাত থাকি বড়োসকলৰ শান্তিৰ ঘৰত জুই জ্বলাই থকাটো যদি আপোনাৰ উদ্দেশ্য হয়, আমিও ভাবিবলৈ বাধ্য হ'ম। কিয়নো কোনোবা এজন হীৰা শৰণীয়া আমাৰ কাৰণে চিন্তাৰ বিষয় নহয়। বড়োসকলৰ দীৰ্ঘদিনীয়া সংগ্ৰামত 5,000তকৈ অধিক সৈন্যৰ, এই 5,000 সৈন্যৰ চৰকাৰী পক্ষৰ লগত আজি চৰকাৰী বাহিনীৰ লগত যুদ্ধ কৰি বড়োসকলে আহিল, কোনোদিন সেও মানা নাই। এই ভূমিত আমাৰ অধিকাৰ আছে, ইয়াত আমাৰ
ভাষা সংস্কৃতি আমাৰ নিজৰ যি মানে ৰক্ষণাবেক্ষণা এই ভূমিকা আমি সুনিশ্চিত কৰিব লাগিব। আপোনাৰ থাকিব পাৰে, বেলেগত যাই থাকিব পাৰে, আপোনাৰ হয়তো তেনেকুৱা জাগা আছে চাগে, আজিতো এমপি হ'ল আৰু ক'বই নালাগে, কিন্তু আমাৰ কোনো ঠাই নাই। এইটো আমাৰ পিতৃপুৰুষৰ সম্পত্তি, এইটো আমাৰ মাটি হয়। আৰু ইয়াৰ যিকিনৰ বিনিময়ত আমি আমাৰ সংগ্ৰাম, আমাৰ অধিকাৰ আমি যেতিয়ালৈকে পাবলৈ সক্ষম নহয়, আমি সংগ্ৰাম চলাই যাম। ইয়াক আৰু ৰঙা চুকু আমি ইয়াক মানে অসহ্য কৰা নহ'ব, ইয়াক কাৰো ধমকি মানি চলা নহ'ব। আজি ইয়াত যদি লম্ফজম্ফ কৰি পেলাই কিবা পৰিৱেশ নষ্ট কৰে, ইয়াৰ কাৰণে কিন্তু জগৰী আপুনি হ'ব আৰু আপুনি দায়ী ল'ব লাগিব। আৰু অসমৰ ৰাইজক আমি আহ্বান কৰিছো, আজি হীৰক শৰণীয়াৰ যিটো ৰল, সেইটো আপোনালোকে চাওক। অসমৰ কাৰণে কি মাত মাতিছে, সংসদ হোৱাৰ আগত বড়োসকলৰ এগেইনষ্টত থিয় হ'ল, সংসদ হোৱাৰ পিছতো বড়োসকলৰ এগেইনষ্টত থিয় হ'ল। আৰু অহা সংসদ যিটো পাৰ্লামেণ্ট ইলেকশ্যন আহি আছে, এই পাৰ্লামেণ্ট ইলেকশ্যনত আজি বড়ো অনাবড়ো বিভিন্ন জাতিৰ মাজত মিৰু বিভাজন কৰাই পেলাই, সংঘাত কৰাই পেলাই এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰি আজি এমপি হ'বলৈ তেখেতে এটা ৰচনা কৰিছে। এই ৰচনা কৰা যিটো তেখেতৰ পথ, সেইটো আপোনালোকে বুজি চাওক। ইয়াত অকল বড়োসকলক জগৰীয়া কৰিলে নহ'ব। বড়োসকলে কোনো জাতি জনগোষ্ঠী নিজৰ শত্ৰু বুলি ভাবা নাই। কাৰোবাক অসন্মান কৰা, কাৰোবাক ধ্বংস কৰাটো আমাৰ লক্ষ্য নহয়। আমি সকলো একেলগে বসবাস কৰিম। আজি বড়ো অঞ্চল এই অঞ্চলৰ সংঘাত হৈছে, কিন্তু এই সংঘাতত ষড়যন্ত্ৰকাৰীবিলাক কোন? আজি কোনোবা CBI, NIA কিবা কিবি আজি কাম কৰি আছে, তেখেতসকলৰ আজি এই CBI বিলাকৰ ৰিপৰ্ট বিলাকত ওলাব, তেতিয়া ৰাইজে ক'ব। राइज जस आं खोथाखौ बेखौनो बुंनो नागिरदों, आलादा रायजो मोननायनि जि लामा, सिगांबो बुंदों दाबो बुंदों, सोमावसारनाय राजखान्थि आरो मोनसे जाबाय सावरायनाय। दिनै अल इन्डियायाव बिदर्भनि रायजो बिग्राबो फैदों, नाथाय मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन, जोङो गोग्गानायनि खोथा नङा बेयो, रंजानायनि खोथा नङा, नाथाय मोनसे खोथाखौ बुंनांगोन। भारत सरकारा सोरजोंबा रायज्लायदोंबा बड'लेण्ड बिग्राफोरजों रायज्लायबाय थानाय, बे खिन्थु जोंनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट, जोंनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट। गुबुन रायजो बिग्राफोरजों रायज्लायाखै। आरो बे एचिभमेन्टआ, बे फिथाइया मानि थाखाय फैदों? बे फिथाइया नोंथांमोननि थाखाय फैदों। गोदो जोंहा बर' लिडारफ्राबो बारा गोनो नङा, 10 बोसोर सिगाङाव, 5 बोसोर सिगाङाव जोंखौ बुङो इलेक्सन फैनायखाय होखारबायसिगोन, इलेक्शन फैबा होखारबायसिगोन। एबार मा बुंनो, एबारथ' मास मोनसेबो थायाखै नङा होमबा? दाख्लै दिल्लीयाव होखारबाय, दिनै बेयाव होखारलायबाय, सनितपुराव होखारबाय, शिलंआव होखारबाय, आरो जानुवारियाव होखारबावगोन जोङो। बे कन्टिनिउ कुनु थाबथानाय गैया, थाद'नाय गैयाजासे आन्दोलन खालामबाय थानायलाय आरो जोबोद सोद्रोमै आब्रुथिनि गेजेरजों, सान्थिनि गेजेरजों गावनि खोथाखौ बुंबाय थानायखाय दिनै खौरांगिरि टिभि मिडियानिफ्राय लानानै लिडारफ्राबो भारतबर्षनि रायज्लायनो गोरों जादों। आं दाख्लै खोनानानै सासे अफिसारा आंनो बुंहरदों, NDTVजोंबो रायज्लायबाय थायो, जेला टक जायो मा जायो, बेबायदिनो बेवहाय आरो गोबां फिसा फिसा हाथियार लाग्रा आफादफोर दंबावो, गोसोमफोरनिबो दङ, मोननै मोनथाम, सोरनिबा सोरनिबा दङ। दा बेवहाय रायज्लायनायाव बिथांमोननि बेरे बेजेखौ नुनानै दाख्लै आसामनि सासे ट्रफि रोजानि गिदिरा माने बिसोरखौ दम मोनदों जाहैदों, नै बर'फोरनियाव सोलोंहैथां नोंसोरो आन्दोलन खालामनो होननानै। रायज्लायनो रोङा नोंसोरो, मालायखौ बखिनोल' फैयो नोंसोरो, नोंसोरनो मा नांगौ नङा रायज्लायनानै गाज्रि होदों जाहैदों। थांनानै बर'फोरनि सायावसो कमप्लेन खालामहैदों। बर'फ्रा ओरै उनाव अफिसारा रागा जोंनानै बुंबाय, आरे बर'निल' बुंनो फैदों ना, नोंसोराबो माबा जेंना दङ होननानै। दा नंखायनो रायजोफोर, बैसोरो दावराव खालामनायाव जोंहा जेबो साननांगौ गैया। फेसबुकाव मायाबा एखमबा जोंहा उन्दै उन्दै सेंग्राफ्रा माबा माबि लिरलाबायो, लिरनायखौ लिरनो नांगौ, लिरनाङा होनाखै आङो, नाथाय ओरैबायदि खोथाफोरखौ लिरनाङा जे खोथाफ्रा बिसोरखौ मदद खालामो, मिथिबायना? बिसोरखौ होखारनाङा, बिसोरनि एनार्जिया लस जागोन। दिनै राजबंसिफ्रा जोंनि एगेन्स्टआव खोथा बुंनाया, गावसोरनो मा नांगौ बेखौनो बुंनो बावबाय बिसोर। दा फारसेथिं मोजां जादों, बिसोरखौ जों बेबायदिनो आन्दायहोना दोननो हायोबाथ' मोजांसै। जों आलादा रायजोआ बेबायदि बांलाङो। गोसोमफोरनियाबो बेनो, दाख्लै लावथि लाग्राफ्रा गाज्रि होनानै हरजाबाय टुपि गोजाफोरजों अफिसारफोरजों। थांनानै सोलोंना फैदों नोंसोर, बर'फोरनि सिदाय लाग्राफोरनियाव, बर'फोरनि गणतान्त्रिक
माने सोमावसारग्राफोरनियाव सोलोंना फैथां सोमावसारनाया बोरै खालामो गभर्नमेन्टजों रायज्लायनाया बोरै जायो सोलोंना फैथां होननानै बुंना होगोन दा बे एला खोथा नङा रायजो आरो बे अबस्थायाव जे बर'फ्रा सफैबाय बिनि थाखाय जोङो 30-40 बोसोर लामा हान्थिबोनो गोनां जादों मिथिबायना बे दिनैनि खोथा नङा बियो आं आसि गसंनानै गोजायै बुंनाय खोथा नङा बियो बै 30-40 बोसोरनि खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिजों गावथारजानाय जोख्रेबजानाय न' बां सावजानाय जिनाहारि खालामजानाय दिल्ली दिसपुराव जोंनि खोथाफोरखौ खौरांगिरिफ्रा लिरै अफिसारफ्रा जोंनो सम होयै बर' लिडारफोरनो बै मन्त्रि मन्दाफ्रा सम होयै बेबायदि थासारिखौबो मन'बोजोबनानै जुजिबोजोबनानै दिनै जोंनियाव बेबायदि मोनसे साहस आरो धैर्यआ फैदों दा बेनो देरसिन खोथा दा नंखायनो रायजोफोर बे दाख्लैबावै जि खोथाफोर ओंखारबाय बे खोथाफ्रा बबेनिफ्राय ओंखाराखै जों स्टाडि खालामबाय थादों भारत सरकारनि माखासे अफिसारफ्रा बर' जेंनाखौ जे सुस्रांनांसिगोन बेखौ अफिसारफोरल' नङा राजनिति लिडारफ्रा इभेन जों दाख्लै नुनायाव मेगनजों नायनानै नखर मन्थ्रिखौ जि नुदों बिथांनि गोरबोआवबो खिन्थु बे खिलिबाय जे बिसोरनि जेंनाखौ सुस्रांथारनांसिगोन होननाया बे जाबाय खिलिबाय दा बेवहाय नै बिथांमोनखौ जों नायहरो गुवाहाटीनिया मा बुङो दा गुवाहाटीनियाबो बिदि थासारिया मोजां नङा गावसोरजों गावसोर अरलायनाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ गारि सिलायलायनानै नांलायनाया बारानिफ्राय बारा जादों बिबारा बिराद दावखोदोंमोन दा बै मोनबा रायजोआव बिबारा जेननायखौ नुनानै आखाइफ्रा आरो खर' दैखांलायबाय दानिया आखाइजों बिबारजों नांलायसिगोन बे आखाइजों बिबारजों नांलायनायाव जोंहा अपना उल्लू सीधा करना है जोंनि लामाखौ सीधा खालामनांगौ रायजोफोर दा बेनिखायनो जों आन्दायनो मोननाय नङा गोदो गोदायनिफ्रायनो बेनिखायनो 10 बोसोरनि गेबाव मोननै एकर्ड मोनदों बर'फ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा स्कलारफ्रा सोङो जोंखौ माबायदि मोननै एकर्ड मोनदों बर'फ्रा बिएससि जादों 93 आव बिटिसि जादों 2003 आव आरो बोरैबाब्रै नैबे 10 बोसोरावनो जोंनि जेंनाया सुस्रांनायनि लामाथिं फैगासिनो दङ दा बेनिखायनो रायजोफोर जोङो खौसे जानांगोन आरो बे सोमावसारनायखौ डिसिप्लिनजोंनो लांनांगोन ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनाया बे दिनै जोंनि खोथाखौ बुंना फोजोबनो हाया स्कुल कलेजनि जेंना हा हुनि जेंना एसे रायज्लायनो जोंलाय बिटिसि ओनसोलनि खोथा बिटिसि ओनसोलाव मा जादों जायाखै रायज्लायनानै फोजोबनो हाया गथायै बुंनो थाङोबा बेल' दिनै आसामाव सेन्ट्रेल इउनिभारसिटिया गंनै गायसनबाय जों बिबाय थाबाय जोंनो होआखिसै मेडिकेल कलेजा 8टा जाबाय 7टा जोंनो गंसेबो होआखिसै क'क्राझाराव होनो होननानै एम्सखौ जों बिबाय थाबाय अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स जोंनो होआखिसै आमिनगावआव गायसनबाय बरपेटा नलबारियावनो मेडिकेल कलेज गायसनबावबाय नलबारियावबो 200 कोटि थाखा हरबाय मेडिकेल कलेज जासिगोन बरपेटा जाखांनायनि उनाव बाक्सा चिरां उदालगुरियाव खिन्थु होआखिसै सानजा होआखिसै जोंनि ओनसोलफ्राव दा नैफोरखौ नायोबा बिथांमोननि साननाय हनाया सोलायाखै जोंखौ जेरैखि जाया थगाय थुसि खालामनानै जोंनो नागिरो दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंहा गोब्राबनिफ्राय गोब्राब सम फैदों बोथोरा बिराद मोनसे डेन्जार सिचुएसन फैदों बेवहाय जों खौसे जानांगोन जोंनि बयनिख्रुइ देरसिन हाथियारानो जाबाय जों खौसे जानांगोन रायजोफोर गोजौ लेभेलाव माबा माबि गुरु गोनां रायलायनाय गाहाय लेभेलाव रायलायनाय दिनै बर'नि बयनिख्रुइ देरसिन सोंलुआ जाबाय खौसेथि जों खौसेथिखौ बेसे गोजान लांनो हागोन मालाया गावस्रागोन जों गावस्राना गावस्राया मालाया थुनसायगोन बिसोरनि थुनसायनायाव जोङो बोरै जानो ना जाया मालाया बायदिसिना अंख खालामगोन नाथाय जोंसो थिग जानांगोन रायजोफोर ओंखायनो बे मोनथाम हाबाफारि मोनसे सोमावसारनाय फैगौ जानुवारि दाननि 7, 8, 9 कुमारिखौ जथुमा जागोन आं नोंथांमोनखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बेवहायनो 8 अक्ट'आव नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट रायजो बिग्रा आफादनिबो बेवहाय जथुमा जागोन 3थि जथुमा 8 अक्ट'आव आरो बेवहाय थिग खालामगोन जे जानुवारि फेब्रुवारियाव मा खालामगोन दिनै बिदर्भआबो जानजि हाबाय गावसोर इलेक्सन गेलेयो मानोना जोंनि बे इस्युआनो पलिटिकेल इस्यु बुन्देलखान्डआ जानजि हाबाय गुरखालिया थेर जाबाय थेवबो बिथांमोनाबो जानजि हाबगासिनो दङ त्रिपुरायाबो बुंदों जेखि जाया जोंनो सासे एमपि नांगोन बिजेपि सरकार थाबा मालाय मा जादों बयबो जानजि हाबगासिनो दङ दा नंखायनो जोंहाबो जे दिनै जोङो देरहानो हाया जानो हानाय जोंहा मोनसे सिट दङ जेखौ जों देरहानो हायो नाथाय गुबुन सिटफोराव जोङो फेजेनजोबनो हायो आरो बेवहाय बयनिख्रुइ देरसिन अस्थ'आ जाबाय जोंनिया खौसेथि जों खौसे जानांगोन रायजोफोर जों खौसे जानांगोन
जों खौसे जायोबा मालायाबो जोंनि खौसेयाव आखाइ हमफाखायो बेखौ जों मिथिनांगोन दा दिनै जोङो सरकार सालायग्रा मोनसे राजखान्थि हान्जा दङ एखम्बा गोजौआव बुङो एखम्बा गाहायाव बुङो एखम्बा रायजो जागोन होनो एखम्बा रायजो जाया होनो बायदिसिना खोथाफोरखौ बुङो आं बिथांमोनखौ खावलायदों नैबेनो सबसे गोनांथार सम बे पार्लियामेन्ट इलेक्सननि सिगाङाव जोङो बयबो बर' हारिनि मोजां गाज्रिखौ सानलायलायनायनि मोनसे सम फैबाय ओंखायनो जों सानदों नोंथांमोनाबो सान मोनसे आखाइजोंल' माने आखाइ खबनाय जाया मोननै आखाइजोंसो आखाइ खबनाय जायो ओंखायनो दिनै बर'नि खौसेथिखौ जाहाथे बयबो सनमान होयो जों बेखौ लुबैयो राजखान्थिनि नामाव राजखान्थि हामबा जानाय नङा रायजोफोर दा बेखौ आं खावलायबाय सोमावसारनाया थांबाय थागोन बेवहाय खुनु गुनो गोथो गैया जेरै दङ बिदिनो थांबाय थागोन दिनै थाखा फैसा गारनानै रायजोफोरा गावबा गाव गारि हमनानै फैदों दा रायजोफोर जोंबो उपाय गैया दिनै सरकार सालायग्रा आफाद नङाबा गारि गुरा हरनानै मदद खालामदोंमोन आरो मोनसे सोमावसारनाया बिग्रायलांनाया सोरनिबा थाखानि सायाव सोनारनाबो जाया जोंनियावल' नङा मुलुगाव रावनियावबो जाया सोरबा थाखा फैसा होनानै गारि गुरा होनानै सोमावसारनाय जाया सोमावसारनाया बिग्रायलांनायानो जाबाय गोसो सिंनि दुखु आरो रागा जोंनायजोंसो ओंखारबोग्रा ओंखायनो दिनै बर'फोरनि जि मोनसे खुद्रिनाय मालायनि थगायनाय सोबख'नाय नासयनायनिफ्राय उदां जानाय बे दुखु मोननाय आरो मालायफ्रा जोंखौ गादबनानै दोननाय बेनिफ्राय जों उदां जानो थाखाय जोंनि होसिख्रावनाय बे जाबाय रागा जोंनाय आरो बे मोननैजोंसो बर'नि सोमावसारनाया फैगासिनो दङ ओंखायनो एने बेने मा लायो लाया जों सावरायगासिनो दङ दुलाराय बर' फरायसाफोरनि जथुम्मा बिनि सिगाङाव गभर्नमेन्टआ रायज्लायनांगोन डिसेम्बरनि गेजेराव रायज्लायनांगोन रायज्लायना रायज्लाया जों नायगोन ओंखायनो एबार जोङो रायज्लायाखैबाबो जोंनि आन्दोलनखौ दोनथ'वाखै रायज्लायदोंबाबो खालामबाय थागोन जोङो जाहाथे सरकारा साननो बायद' जायो दिनै बेवहाय गोबां सुलुं फैगोन बिसोरनि मोजां सुजा मानसिफोर फैगोन बिसोर थांना बुंहैगोन बर'मायाव ओरैबायदि बर'फ्रा गेलेनाय जागोन ओरै पन्सायतनि रिजाल्ट ओरै बायदिसिना नाथाय बिसोर बेफोरखौ नेवसिनानै दिनै गावसोरनि लामायाव थांगासिनो दङ बिसोरखौ ओरैनो हगारजानाय नंला नैबे थासारिया फैनांगोन आरो जोंहा सुबुं अनजिमाया खमखाय गुबुननिफ्राय जोंनि थासारिया बारा मोजां नङाखाय ओरैबायदि मोनसे थासारि दोननांगौ अल इन्डियायाव जाहाथे रायजो होनो होनना बुंनाय लोगो लोगो एक नाम्बाराव जोंनिया फैयो बेबायदि थासारिखौ दोनबाय थानांगोन बेबायदि थासारिखौ दोनोब्ला सोमावसारनाया कन्टिनिउ जानांगोन रायजोफोर ओंखायनो आं गोबां खोथा बुंला गुसु बोथोर फोरबोफोर फैगासिनो दङ गोदान बोसोरनि मागो दमासिनि क्रिसमासनि गुबुन गुबुन जिफोर फोरबोफोर फैदों बेफोरनि आं नोंथांमोननो गाहाम बावलायनायखौ बावहरबाय बयबो आलो गोजोनै था लोंनाय जानायफोरखौ खमायनांगोन जौ लोंनानै गोजां बोथोराव मटर साइकेलनि सेंग्राफोरा थैसियो बेफोरखौ एसे नोजोर हो आनजाद फैगासिनो दङ मेट्रिक आनजाद दायो बायदिसिना मेला बायदिसिना दामलु खालामनानै आनजादा गाज्रि जागोन ओंखायनो थासारिफोरखौ मोजाङै लाखिनांगोन जोंनि थासारिखौ जोंसो थिग खालामनांगोन ओंखायनो लेखा फरायनायावबो गोसो होनांगोन थासारिखौ मोजाङै लाखिनांगोन आरो जोंनि सोमावसारनाया नैबे राजनिति लिडारफ्रा खिन्थु इलेक्सन फैबाल' गोजानो दा ओंखायनो बिथांमोना जि समाव गोजानो बै समावनो जोङो कम्बलखौ बिसोरनो देखायहरनानै जोंनियाव कम्बल दङ जोंनियाव फै नाथाय जोंनो लुबैदोंबा खिन्थु जोंनि खामानिखौ मावनो होनांगोन मावना बिथांमोना नायगिरगोन सोरनियाव कम्बल दङ गैया गोजांनाय मालाय जायो ब्लेंकेट नायगिरगोन जोंनो सोरनियाव मा दङ दा बैखौ जायनियाव नुहुरो बिनि खाथियाव फैयो ओंखायनो जोङो बेखौ बिसोरनो दिन्थिहरगोन जोंनियाव मोजां कम्बल दङ बर' आइजोफ्रा दानो हानाय नाथाय जोंनो होनाय नङा आलादा रायजोखौ होनांगोन जोङो दा बेनिखायनो नैबे मास मोननैया जोंनि थाखाय जोबोद गोनां आं गोबां खोथा बुंना रायजोफोर जोंहा दैदेनगिरिफोर दंबावो বিধানসভা বলবেন মই বিশেষ কথা কব বিচাৰা নাই আজি আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ নেতৃবৃন্দ আছে মই ধন্যবাদ জনাইছো আৰু ইতিমধ্যে আপোনালোকে এই কথাবিলাক জানে কাৰণে আজি আমাৰ সংগ্ৰামত আহিছে যে বড়োসকলৰ অন্তৰ আত্মাত কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰতি ঘৃণা অহংকাৰ বেয়া ভাৱ নাই আমি সকলোকে লৈ পেলাই একেলগে শান্তি সম্প্ৰীতিৰে আগবাঢ়ি যাব বিচাৰিছো কিন্তু কিছুমান প্ৰটভ্ৰষ্ট হোৱা ইন্ডিভিজুৱেল মানুহবিলাকে আজি বড়োসকলৰ এগেইনষ্টত উঠি পৰি লাগিছে মই স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছো আপোনালোকে এতিয়াও সময় আছে আপোনালোকক কি লাগে নিজৰ আত্মা সুধি চাওক বড়োসকলৰ লগত যুদ্ধ কৰি একো লাভ নাই
আপোনালোকে মাৰিলে কাটিলে বিয়া পালে ভাল পালে মৰম কৰিলে পূজা কৰিলে আমাৰ একো লাভ নহয় লজ নহয় সেইকাৰণে আমি কি কৰিছো আমাৰ পৰা আপোনালোকক যি দিবলৈ পাৰো আমি দিবলৈ সাজু আছো যিখিনি সন্মান যিখিনি মৰম যিখিনি স্নেহ আপোনালোকক দিব পাৰো সেইখিনি আমি দিবলৈ সাজু আছো ইয়াতকে আৰু বেছি বিচাৰি লাভ নাই কিয়নো আমিও এই অসমৰ এই ভূমি স্বাধীনতাৰ ৭০ বছৰত প্ৰবঞ্চনাৰ বলি হৈছো আজি পেট্ৰলাইজেশ্যন আমি পোৱা নাই সেইকাৰণে সংগ্ৰাম কৰি আছে কিন্তু কিছুমান ইণ্ডিভিজুৱেল মানুহে ইয়াত দল সংগঠন খুলি পেলাই যেনেকৈ নিজৰ উদ্দেশ্যৰ কথা পাহৰি পেলাই অন্য অধিকাৰৰ ওপৰত মাত মাতি আছে কিন্তু আমাৰ ঘৰখন কিন্তু শান্তি নাৰাখিব আমাৰ ঘৰখন সদায় অশান্তি কৰি ৰাখিব গতিকে আপুনি যদি ভাবিছে এইখন আপোনাৰ ঘৰ মোৰো ঘৰ নিজৰ ঘৰত জুই লগাবলৈ কাম নকৰিব নিজৰ ঘৰত শান্তি ৰাখক শান্তি ৰাখি পেলাই আপুনি কি বিচাৰিছে বিচাৰক আৰু আমি বড়োসকলে এইটোতে আমি ফোকাছ কৰিছো আমি কাকো অশান্তি কৰিব বিচৰা নাই আৰু কেৱল ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰক সকীয়াই দিছো অতি শীঘ্ৰে বড়ো সমস্যা সমাধানৰ কাৰণে পলিটিকেল পলিচি ডিচিশন লওক অন্যথা এই সংগ্ৰাম চলি আছে আৰু চলি থাকিব আমাক বড়োলেণ্ড লাগি মাত্ৰ নহয় বড়োলেণ্ড আমাক লাগিবই লাগিব ইয়াত কোনো কম্প্ৰমাইজ নাই हमें बोडोलैंड चाहिए ही चाहिए बोडोलैंड हमें चाहिए ही चाहिए हर हाल में बोडोलैंड चाहिए इसलिए यही हमारा अपन है यही हमारा अपील है गवर्नमेंट ऑफ इंडिया से जल्द ये बोडोलैंड और बाकी जो राज्यों की मांग है ये मुद्दा के हल निकालिए इसका सोल्यूशन हम लाइए और जल्द से जल्द ये समस्या समाधान करके जिन प्रांतों में जिन क्षेत्रों में अभी लोग डिप्राइव फील कर रहे हैं उनको भी अपना ये पॉलिसी में ये जो नेशन बनाने का जो पॉलिसी है आगे जाने का जो पॉलिसी है शांति और अमन का भारत से बनाने हिंदुस्तान बनाने का जो पॉलिसी है इसमें सबको जोड़ना आप लोग का काम है बोडो लोग यही है यही रहेगा लेकिन जब तक बोडोलैंड नहीं होगा हम लोग शान से नहीं बैठेंगे यही हम लोग का आपसे अपील है Dalam durai Boro Faraisa Afani Afadil Musik Promo Polo Bicara Cikali Semosane Are Yuni Di Harapari Be Harapari Di Bagai Perbaikannya dalam baik Ikan misi manusia sebau Sampai